खुलुमबाय दिनै जोंनि बर' खौरां नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम जोंनि सनितपुर जिल्ला डिजिटेल बड'लेण्ड खौरांगिरि जार्नालिस्ट एस'सिएशननि जानानै गाहाम हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जोङो नैबे समाव जि मावफुं मेल जोङो लानाय जादों। जोङो दिनै नैबे सनितपुर जिल्लानिनो सिङाव थानाय जे सारिदुवार बे हालामाव जोङो बे मावफुं मेलखौ लानाय जादों। जे जोंनि बे सनितपुर जिल्ला डिजिटेल बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमा जोंहा थांनाय मार्च दाननि थांनाय बे बोसोरनिनो मार्च दाननि 13 अक्ट'खालि जोङो बेखौ दाफुंना लानाय जादोंमोन। बेखौ मिरुनि सामलायनायाव बेखौ दाना होफैनाय जादोंमोन। दा बेबायदियैनो दिनै जोङो नैबेयाव सेथि मावफुं मेलखौ जोङो लादों। दायो बेयाव जोङो दिनै नैबे समाव जोङो हामबाय होननांगोन। जोंहा जेरै बिश्वनाथ आरो जोंनि सनितपुर बे मोननै जिल्लाजों जोङो लोगो नांनानै बे आफादखौ दानाय जादों। दायो बेयाव हामबाय होनदों जोंनि जायनाखि गुबुन गुबुन बिबानाव थानाय आरो जोंनि नैबे गौथुमनि जायफोर सोद्रोमाफोर बिथांमोनहाबो दिनै बे समाव बे सावराय मेलाव बे मावफुं मेलाव साफ्रोमबो गाजा गोमजायै बाहागो लाफैदों। बेनिखायनो जोङो साफ्रोमनिसिमबो हामबाय होदों। जोङो दिनै बेयाव जोङो सावरायनाया जाहैबाय जोङो बेयाव सावरायबाय माखासे जोंनि नैबे गौथुमा माबोरै जोङो थानांगौ, माबोरै जोङो खौरांफोर बुथुमनांगौ आरो जोंनि नैबे जि खौरांगिरिफोरा माबोरै थानांगौ बेफोरनि सायाव जोङो सावरायदों। आरो लोगोसे जोङो नैबेयाव जोंहा आरो फैबाय थानाय जि नैबे फैगौ मास जि सेप्तेम्बरनि 8 अक्ट'खालि जोंहा चिरांनि बेंटलाव नैबे मिरुनि 3थि बोसोरारि जथुमा जानो थांगासिनो दं। बेयाव बाहागो लाहैनायनि सोमोन्दैबो जोङो दिनैनि नैबे मावफुं मेलाव जोङो आबुङै सावरायनाय जाबाय। आरो लोगोसे जोङो दिनै नैबेयाव जोङो सावरायनाया जोंहा जाहैबाय जोंनि बेजों लोगोसे जोङो दिनै नैबेयाव जोंनि गौथुमाव दासिमबो गोबांथार बेबायदि खौरांगिरिफोर फैबावगोन इयुन समाव। आरो बे गासै गोदान खौरांगिरिफोरखौ मा थासारियै जोंनि गौथुमाव जोङो थिसननाय जागोन बिनि सोमोन्दैबो जोङो सावरायदों। जेरैनाखि जोंहा दासिमबो जायफोर खौरांगिरिफोर दं आरो जायफोर चेनेलफोर दङ दासिमबो जोङो दा बिनि उनाव नैबेनि उनाव जोंहा गोबांथार इयुनहालागै गुबुन गुबुन चेनेलफोर फ्राय जोंनि ओनसोलाव फैबावगोन। आरो बिथांमोनखौ लानानैनो जोङो खौसेयै जोंनि बे बर' हारिनि मोजांनि थाखाय, बर' हारिनि मोजां गाज्रि बेबायदि जाथायफोरखौ बा मोजां गाज्रि खौरांफोरखौ जोङो रायजो राजाफोरनो जोङो दैथायनो थाखाय, जोङो रायजो राजाफोरनो जोङो मोनथिहोनो थाखाय जोङो जेब्लायबो बेबायदि खौसे जानानै जोङो खामानिखौ जों मावलांगोन। बेनो जोंनि बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि गुबै थांखिया।